बिसखायदों बिसद गगा मोनबाय गन्थंआव हाबजोब्बाय ओमफ्राय हां थोनो मोनलायबाय मुलिसो जानांसिगोन नों बिदि मावनाया खै बोसोर जाखो दिनैसिम आं दानिल' नंला फारा फैसा लागोन हेलौ गाइस वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नै जोंहा थाखा रोगादों थाखा हाइयाव रोगाना लांनांगौ नै खुसियाखौ थाखा बिफां थाखा बुथुमजों जोंहा थाखा हायाव गोलैलाबायनानै दं थाखाया ओमफ्राय आहा नैखौ रोगादों नै मोननै बिबान रोगादों ओरैबायदि गिलिर जायो नै वाव थाखा रोगादों थाखा गगाबो मोनदों हांखौनो लानो हाया गन्थंआ आं जादों दाना टट' ड्राइभार गाखोदो भारा नांगोन नाथाय ओरैनो मोना गाखोनो गारियानो माथो नै गब्रायलांजोबबायलाय भारा होआबा ओरैनो गाखोनो मोनगोन बिसोरो भारा होदों ओंखाम होगोन लांदां ओंखाम होगोनसो बे जानाव नै गाखोबाय दा खारबाय नै खारबाय जोंना गारिया मारा होनाया दान्दिसे उन्दुनांबायसो रायज्लायनोनो सुख मोना मावनोनो सुख मोना ओरैबायदि माने गगा मोननाय हांखौनो लानो हाया आरो गुजुनाय मोनायावथ' मोनाय उन्दुनायानो जाया मेगनानो बेसेबलाङासै उन्दुहां जाबाय गन्थंआनो हां लानो हाया गुजुनाय बेबायदि जाबाय थायो सामफ्रामबो दुइथा थिनथायावसो बोरैबा दो थांफ्लांबाय बेबायदि थांफ्लांनायखायसो उन्दुनो हानाय जायो थैगलांबायसो मानसिया थैलायबायसो बिसा बिसखायदों बिसद गगा मोनबाय गन्थंआव हाबजोब्बाय ओमफ्राय हां थोनो मोनलायबाय मुलिसो जानांसिगोन नों बिदि मावनाया खै बोसोर जाखो दिनैसिम आं दानिल' नंलाना बुरैबाय माइरंबो हमबावोसो आं गोदोनिफ्रायनो मावनाय गोदोनिसो दानि नङा जाबाय बा 20-25 बोसोर जाबाय आं मावनाया बोथोरनि मा खामानिखौ मावो नोङो बोथोरनि सोब खामानिखौनो माइ गायो माइ गायबाय माइ गायखांनानै आरो हानायावबो हालायबाय खामलाफोर होबाय रोगालायबाय ओमफ्राय रोगाखांनानै आरो मारा होनायावबो खायफाबावदो ओमफ्राय जिगाब माइहुं हुंनायावबो आरो गाखोबावो आं गोजौआव दाख्लै आं जिगाब गाखोनायखौ खेबफैबा बरिया मोजां नुगौमोन आं बोथोरे माइहुङाव गाखोयोथ' आरो बेसरबो फोबावो हासारबो फोबावोसो आं फोनो रोङो आं हासारबो फोहैयोबा मानो बेसरखौ फोनो रोङालाय फुलासो होखावदों आं दसे मोनो ओइनियाव जादोंब्रा नों फैबायदि सासे लान्थियासो हासारखौ फोनांगौबा आरो बेसराबोथ' लान्थिया मोजां मोनो नोंहा सासे गय सिखाव दङ हनै गय सिखाव आसन्थ' नालाय मा मावगोन बागे ड्रनसोलै सोरबा केमेरा खेबदों माबायाव नुयोमोनथ' केमेरा खेबदों सोरबा अबाव दं नोंसोरलाय मानसिफ्रालाय सा मोनलोंसै जोंहा सा मानो जाग्राया बुरजा सोरबाथो दे
मोनानाय लोगो लोगो जों आवगायबाय न' फारसे थांनो नै बे जोंनि जुखाम बारि ओइथिंबो दं ओरैबो दं जोबोद समायना समायना जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसेनो खोन्थाथावथाव बाथ्राया नैबे जाबाय नै जुखामाव जोंहा एम्फौ जादोंमोन आर्मि वार्म फल होननाय एम्फौआ बेखौ जाजोबदोंमोन आरो ओमफ्राय मुलि सारनानै फोथैबाय बेखौ माने बे एम्फौआ मोनायाव सौग्रो नालाय आर्मि वार्म फल होननाय आर्मि वार्म होननाय एम्फौआ ओमफ्राय नै बियो दुन्दिया दङ मोजां मोजां दुन्दिया बेफोरबो नै गोथाव गोथाव दुन्दिया बेफोरबो नै बिराद साइसै जाखाङो गोजांबायलै थुदोम बार नै मोनाजोब्बाय हनै सानानो गैला बेबायदि ड्रेसाव थाबाय थानो हायो नामा जारिजों दाउजों जानांगौआनो मा आं खाबाय थालायनांगौ नामा फारसेथिं गगा मोननाय फारसेथिं गुजुनाय मोनायाव उन्दुनो हाया खामानिखौबो गारनो हाया बेबायदि थासारि जानानै दं ओरैबायदि जेंना सेन्देला नै बावनो दं लं खेबनांगोन थ' जाबायबा थांथामसैलै बारा जाबाय नै जादोंना सिदा जादों आं थाब थांलायनांगौ ना खाखांजोब्बाय दा बरिया बेखौ दाउजों जागोन ओमफ्राय बेखौबो माबाजों जागोन नै आं सेन्देल लाबाय थांनो लुगैबाय जि गोजांबायबो ना नै दा दुगैबावनांगौ आरो देहायाबो थिग नङा दुगैनो हागोन हाला बुंनो हाया नायनोसै र' न'आव थांनानै गोजांगोन ना मायो मोनाब्रैबायना नै दाउजों जारिजों जानोनो ओमफ्राय बे जुखाम मा खाबावनो सु दं खिबो थानो हागौलै साला एन्जर गुदुं दं दा बाव नै बिनिफ्रायनो ओंखारबाय थायो दा एन्जरा नायनो र' साला बेयाव थांनानै दिगदार खालामो जोंनि फसलफ्राव ओमफ्राय नैबेयाव दाखालि सादोंमोन आं नांदों मासे फोजोबनांगौ होननानै बिदिखौ बारनांगौ दाना फिरफिलि सलायनोसै नै फिरफिलिजोंसो फैदोंमोन जोङो टट'जोंसो गाखोना गाखोआ सेन्देलखौ बावनो दोनबाय आं टट'जोंसो फैदोंमोन जों सलायनोसै आं साबि सोबाय अन जाबाय टट' ड्राइभार आङो टट' ड्राइभार जाबाय गाखो गाखो आंनि टट'आव से नै थाम भारा लागे 20 थाखा खाजय नों गाखो नामा भारा फैसा लागोन 20 थाखा गाखोदोल' गाखोनो बायो एथ' खमनिखौ खमद्रायनिखाय गाखोलानो हा खाजौ नंखारनांगौब्रा गैला जानाय नङा बिजों गालांसै भाराया बाखि नामासै बे खमल'बा मालाबा दाम गोसा जाबा होनसिगोन खमद्राय जादों आरो ने दा खमद्रायनि थाखायनो आरो नोंनियालाय नोंनिया आया ओंखाम माथिसो जोंनो बिना दुगैनो हायासै आङो आयौ दुगैयाखै मोखां थेल सुबाय आं फाग्ला बेबायदि एथ' आरो फारसेथिं गगा मोननाय गुजुनायखा आरो बेयाव दुगैनांगौ आरो थैखाबाय माथो दा मोनायाव जानानैसो बांसिन गुजुयो नोङो बे गगा मोननाया गय जानानै जादों जाम बिनो गुजुनाया दा माने जोबथारनायनि सा मोनलोंबाय नाथाय नै आंनो गैयानो सायानो बेखौल' होबाय आंनो मालफुवाल' आं ससेबाव गैला
आंबो मोनबावगौमोन ना नायलाय हा जाहोलाया मोनसे होखाबाय नायलाय साहाखौ लोंजोब्बाय आरो सरि आं बावदों आंनोसो हरजोबखाबाय नंदां खोमायावबो थायो आयो थिनबाय बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामनो सानासै फिसाजोनि माने फरिखा दं नालाय 26 तारिखनिफ्रायनो दिनै 24 थांबाय गाबोन 25 26 तारिख समबारनिफ्रायनो फरिखा बिनि थाखायनो भिडिअखौ दिनै दोनथ'नोसै ओमफ्राय लेखा फरायनो रेडि जानांसिगौ नैलै खामानियानो ओरैबा ओरै माने मा होनना बुंगोन गथ' गथाय थायोब्लाथाय ओरै लेखा फोरोंनाय मानाय गोदो फरायसाला गाव गावनिखौ फरायासै दा एखे दासिम फरायबा एकदम प्रफेसार जाखांसिगौमोन